दा दिनै जोङो नैबे गलाघाट डिस्ट्रिक्ट सिसुपानि ओनसोल तेलिसालाव श्री श्री बिमा लक्ष्मीनि जि फोरबो बे फोरबोखौ जोङो सानब्रैनि हाबाफारियै खुंनो आखायाव लादों। 28, 29, 30 आरो 31 नै देग्लाय 54थि बोसोर सोलिगोन देग्लाय बोसोरजों। दा जोङो सिगांनिफ्रायनो जि 1969 निफ्रायनो जोङो खुंबोबाय थादों। दिनै सारा आसाम नाङैनो जोङो नैबे जि लोक्षि फुजा बे लोक्षि फुजाखौ जोङो गासै जोंनि नैबे सिसुपानि ओनसोलाव माने गथै सब जाथि धोरोमजोंनो जोङो लोगो नांनानै बे फोरबोखौ खुङो। दिनै जोङो अकल बेखौ खुंनाया जोङो अकल जोंनि मानसियाल' नङा, गुबुन गुबुन बायदिसिना धोरोमनि मानसिफ्राबो बे बिमा लोक्षिखौ जोङो बयबो खुङो। दिनै ख्रिस्टानानो जा, बाथौआनो जा, ब्रह्मआनो जा, जयगुरुआनो जा, दा गासिबो जोङो नैबे सिसुपानि ओनसोलाव जोङो गाजा गोमजायैनो बे लोक्षि फुजाखौ खुंबोगासिनो दं। बे हाबाफारिया जाहैबाय जोङो 28 थारिखआव जोङो नैबे बिमा लोक्षिखौ बहायनाय, बिनि अखानायै 29, 30, 31 बे हाबाफारियाव साननैयाव ओरैनो कम्पिटिसन मोसानाय बायदिसिना खननाय आरो जोबथियाव बे 31 जि 31 डिसेम्बराव जोंनो 31 अक्ट'बराव जोङो गायक जोंहा सिंगार दं। बे सिंगारा जाहैबाय जोंना निगिता बर'। ओइदिनखालि माने जोङो माने बयबो गाजा गोमजायैनो जोंना बोसोरफ्रोमबो बिदिनो सिंगार लाबोनाय जायो। जोंनि अकल नैबे गलाघाटल' नङा, नैबे जोंनि जि लोक्षि फुजा सारा आसाम नाङैनो जोङो जोंनिखौनो जोङो साबसिन हामसिन खुंबोनाय नुबाय थादों। सोब डिसिप्लिन माने बिराद मोजाङैनो साखोन सिखोनैनो जोङो खुंबोगासिनो दङ। दा रायजो राजाफ्रा बयबो मिथियो जोंनि सारा आसाम नाङैनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय दिनै बरपेटानो जा, दिनै गुवाहाटियानो जा, नगाव, मरिगाव, गासै ओरै शिबसागर, जरहाट गोजान गोजाननिफ्राय बेयाव नानानथा दखान लाना फैनानै दिनै जोंखौ मदद होफैदों। फुजाखौ फुरा गाजा गोमजा गिदिर खालामदों। खमैबो जोंना दखाना ओरैबायदि जायो, बाहेरानिफ्राय फैनायानो जोंना माने 300सोआनो दखान जाखायो आरो लकेलजों जाबजों माने बहुदथा दखान जायो आरो माने 400निबो बारा जानो हानाय। दा जोङो बेखौ देग्लाय बोसोराव जोङो ओंखायनो दिनैनि बे जोंनो बे लोक्षि फुजाखौ खुंनायाव जाहाथे बयबो रायजो राजाखौ मोजाङैनो जोङो गाजा गोमजायैनो आरो बेबायदिनो जाफुंहोगोन होननानै सानो। दिनै गासै आसामनि रायजो राजा बयनिसिमबो बिमा माइनावनिसिम बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। थ' जोङो दिनै नैबे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि ओनसोलाव जोङो बर'फ्रा नैबे जायगायाव हाबफैजेननायनिफ्रायनो 1969 मायथाइनिफ्रायनो जोङो नैबे बिमा माइनावखौ जोङो फुजिबोदों। थ' सरासनस्रायै जोङो गोदो समाव सरासनस्रायैनो जोङो सालायबोनानै नैबे 2023 मायथाइयाव जोङो फैयै फैयै खुंगा 59थि बोसोरारि जाबाय। थ' नैबे समाव जोङो थांनाय बोसोराव जेरैबायदि जोङो ग्रोम ग्रोम फ्राय नैबे फुजायाव थांनाय बोसोराव 4-5 लाखनि गेजेराव मानसिफ्रा बेहाय होंगो दोंगो हिसाबै बाहागो लाफैदोंमोन। थ' निस्सय देग्लायबो बिनि बांसिन बेहाय मानसिफ्रा जोंखौ मदद एबा हेफाजाब होफैगोन होननानै आं सानदों आरो आसा फारियो। थ' गासिबो रायजो राजा बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोंनि नैबे जानो गोनां 28, 29, 30 आरो 31 अक्ट'बर 2023
2023 मायथाइनि जि जानो गोनां लोक्षि फुजा बे लोक्षि फुजायाव बाहागो लागोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो एक्चुअलि जोंनि बे लोक्षि फुजाया अकल फुजाल' जाना थायाखै दा नैबे समाव बे मोनसे जोंनि सिसुपानि नाङैनो मोनसे फोरबो हिसाबै जोङो बेहाय गाजा गोमजायैनो खुंबोबाय मानो होनोब्ला बेहाय सोरबा मुर्ति फुजा खालामनाय खालामि बे बाथ्रा नङा बा सोरबा धोरोम हारि बोरोन बिनि बाथ्रा नङा थ' बेहाय जोङो गासै जेसेबां धोरोमारि सुबुङानो जा बा गुबुन गुबुन रावारि मानसिफोरानो जा बा माखासे थाखोनि मानसिफ्रानो गासिबो थाखोनि मानसिफ्रानो जोंनि बे सिसुपानि रायजोआरि जि मोनसे बिमा माइनाव फुजिनाय जि फोरबो बे फोरबोखौ गासिबो सहाय सहयोग होनानै गासिबो लैहोर लैहोर फैनानै मदद खालामफैदों आरो मोनसे मख'नां बाथ्रादि नैबे फुजाथिलियाव जोंनि गासै आसाम नाङैनो माखासे जिल्लाफोरनिफ्राय माखासे फालांगिगिरि बिथांमोना फालांगि खालामनो जोंनि बेहाय नुजाफैदों जोङो सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला ओरैजाय लवार आसामनिफ्राय गुवाहाटि नलबारि नगाव बायदि बायदि जायगानिफ्राय एबा जिल्लानिफ्राय आरो आपार आसामनि जरहाट गलाघाट आरो नियारेस्ट जोंनि हादरसा नागालेण्ड बेनिफ्रायबो माखासे फालांगिगिरि बिथांमोना जोंनि बेहाय फालांगि खालामनो फैदों आरो निस्सय बे थासारिखौ मोजां थासारिखौ नुनानै बिथांमोनाबो जोंनि बे जायगायाव फालांगि खालामनो गोसो जायो थ' जोङो बुंनो हायोदि जोङो हाजार इसेबां माने बुरजा मानसिनि गेजेरावबाबो जोंनि नैबे फुजा थिलियाव मोनसे सिरिबाङै जोङो फुजाखौ जोङो जाफुंनायखौ जोङो नुनो मोन्दों मानो होनोब्ला जोंनि बेहाय स्वेच्छासेबक हिसाबै एबा भलन्टियार्स हिसाबै जोङो 400-400सो जोङो भलन्टियार्स लानानै आरो जोंनि दखरा सिसुपानि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव थोंजोङै मदद खालामबोदों आरो आसा फारिगोन देग्लायनि नैबे हाबाफारियावबो जोंनि रायजो राजाफोरा लोगोसेयैनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दखरा एबसुआ जाहाथे निस्सय सहाय खालामगोन आरो गासिबो रायजो राजा बिथांमोना गावनि फोरबो हिसाबै गावनि डिसिप्लिनखौ आरो सिरिबाङै बे हाबाफारिखौ लैहोर लैहोर फैनानै जाफुंसार होगोन आरो नैबे फोरबोआवनो जोङो आध्यात्मिक दिगनि बादैबो धोरोमारि बिथिंनि नोजोर बोनानै लोगोसेयैनो जोङो थुनलाइयारि आरो हारिमुवारि बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो लाबोदों मानो होनोब्ला जोङो मोनसे स्टेज होदों जे निउ जेनेरेसनखौ एबा गोदानै जाफुंनाय जि जुलि बे इयुन जुलिनि माखासे मानसिफोरा गावनि जि रोंगौथि बे रोंगौथिफोरखौ नैबे स्टेजनि गेजेरजोंनो गासै आसाम एबा गासै हादरावनो जाहाथे मिन्थिसार होनानै गावबा गावनि जि गावनि आथिङाव गसंनो हानाय जि थासारि बे थासारिखौ लाबोफुंनो हागोन बिमा माइनाव लोक्षि फुजानि जि जोङो लाहार फाहार खालामदों देग्लाय 2023 मायथाइनि बिनि गोजोननायखौ जों जासिहरग्रोबाय 2023 मायथाइयाव दिनै जोङो गुबुन बोसोरनि बायदि जेरै जोङो लोक्षि फुजाखौ जोङो फाथियो थिग बिदिनो देग्लायबो सानब्रैनि हाबाफारि लानानै जोङो थिग खालामदों दिनै जोंहा लोक्षि फुजानि थाखाय जेसेबांखिनि जोङो थामथिम जानांगौमोन फ्राय दिनै जाबायानो जोंहा ओरैजाय दखान बेफार फालांगिफोरनि बाहेरनिफ्राय जिखिनि फैनांगौमोन फ्राय दिनै मोनफैजोब्बाय होननानै जोङो बुंनो हायो खारन गोजान गोजान जायगानिफ्राय जोंनि बेवहाय बेफार फालांगि खालामनो फैयो बिथांमोना मोनफैजोब्बाय आरो जेरै जोङो दिनै लोक्षि फुजाखौ सानब्रैनि हाबाफारि लानानै जिबायदि खुंनो आखायाव लादों बेवहाय जोंनि माखासे फुजिनायजों लोगोसे आध्यात्मिक माखासे जि जोङो बेयाव बे ओनसोलाव जिहेतु जोंनि गासिबो बर' मोनसे ओनसोल गिदिर एरिया बेवहाय बयबो बिमा लोक्षिखौ मोनसे फोथायो जे बेहाय आबादजों बयबो नांथाबनानै थानाय बेनिखायनो बेखौ नागारनो हायै मोनसे बे जोंनि मोनसे फोरबो जाना थाबाय गोदोनिफ्रायनो जोंनि आबौमोननि दिननिफ्रायनो दिनैसिम बेखौ फालिबोगासिनो दं थिग बेबायदिनो दिनै जोंनि बेवहाय लोक्षि फुजाखौ जोङो न'खराव बयबो फालिनायजों लोगोसे राजुहा भाबे जोंनि नैबे सिसुपानि नैबे तेलिसाल जि थावनियाव जोङो राजुहा भाबे मोनसे जयै खुङो बेवहाय बयबो गाव गावनि न'खराव फुजा होनायनि अनगायैबो बेवहाय जोङो राजुहा भाबे बयबो बिमा लोक्षिनि आशीर्बाद मोनगोन होननानै बयबो बेहाय आर'ज गाबफैयो थिग बेबायदिनो जोङो बेखौ लोब्बा लानानै दिनै जिबायदि मोनसे जोङो माने लाहार फाहार खालामगासिनो दं बेहाय जेन बयबो रायजोआनो सारा
आसाम नाङै जाथि धर्म गासिबो धोरोमनि मानसियानो जोङो बेवहाय मदद होनायजों लोगोसे गुबुन गुबुन रांखान्थियाव जोंखौ गुबुन गुबुन फालांगिफ्राबो मदद खालामनायजों लोगोसे दिनै जोङो बेखौ खुंफुंनो हागासिनो दं। आसा खालामो आरोबाव फैगौ दिनफ्राव जिहेथु जोंखौ बिनिख्रुइ आरो साबसिन हामसिन जेन बे फुजाखौ जोंखौ खुंनायाव बयबो रायजो राजाजों लोगोसे गासिबो माने धोरोमनि मानसिफ्रा जोंखौ मदद खालामनानै आरोबाव नैबे जोंनि बे जे लोखि फुजा बे खुंनाय सारा आफार आसामनि बिथोराव जोंनि बे तिलिसाल लोखि फुजाखौनो जोङो बयनिख्रुइबो गाजा गोमजायै खुंनो हायो होननानै जोंनाव मोनसे फोथायनाय दङ आरो बेखौ जों साबसिन जेन जों खुंनो हाबावगोन उननि बेलायाव बेखौ जोङो मिजिंथिदों। आरो जोबथारनायाव जों बेखौनो खावलायगोन जे जिहेथु जोंनिया गाबोननिफ्राय जि जोंनिया 28, 29, 30 आरो 31 अक्ट'बर जिहेथु जोंनि बे सानब्रै हाबाफारि लानानै जागोन। गाबोननिफ्राय जिहेथु बेवहाय जोंहा देबि बिमा लोक्षिखौ फसंथान जागोन फार्स्ट हाबाफारिया बेवहाय जेन बयखौबो जेन गाजा गोमजायै बाहागो लाफैनो थाखाय जोङो गुरै खावलायगोन आरो बे सानब्रैनि हाबाफारियाव बयबो जेन जेबो जेन माने दावराव दावसि जायालासेनो मोजां जेन मोनसे सान्थिजों जों बे मोनब्रै सानब्रै बे हाबाफारिखौ मोजां बारहोलांनो हागोन आरो बेवहाय बयनिबो मदद मोनगोन होननानै आं बेखौनो जोंनि फुजा कमिटिनिफ्राय गुरैयै खावलायनानै जोबथारनायाव बयनिसिमबो बिमा लोक्षिनि दिनै अननाय आरो सिबिनायखौ बयबो जेन मोननो हाथों बेखौनो गुरैयै खावलायनानै नोंथांमोननि सोरनिसिम गोजोन्थायखौ बावनानै आं बेखिनिखौनो बुंनानै